everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दिनैहाय जोङो मैया जोंनाव मादैमोना आलासि जानो थांदोंमोन। मादैमोन नङा मादैया थांदोंमोन। ओमफ्राय दिनैहाय जोङो हासबेन्डजों आंजों फैदों आरो मादैमोननाव माने बेंकावहाय एसे खामानि दंमोन ओंखायनो फैदोंमोन। ओमफ्राय मादैया नै ओंखाम जालांनो थिनबाय ओमफ्राय नै हासबेन्डा जाबायबो आरोना। ओमफ्राय आंबो जानोसै दायो। ओमफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन जानानै लाग्रोनोसै जों दायो। ओमफ्राय मादैया संदों मा संदोंमोन लायो आलु दाउ ओमफ्राय दालि संदों आरो जोंनि थाखाय। ओमफ्राय जों जानानै लाग्रोनोसै स' नायलांबाय थादों नोंथांमोना जोंनि ब्लगखौ जाग्रोनोसै जोङो जानोसै दायो। ओमफ्राय फैदो लाफैदो दायो नैखौ नै खाथियाव ला नैयो जाबाय नै दाउजों आलु ओमफ्राय नै थिंजाय दङ दालि ओमफ्राय जानोसै आरो नै दाउजों आलु जानोसै मादैया गोथाव संथारबाय खोमा दिनैबो नारेङा नुनो नामा ओइ Logoni. नोंबो जाखादो जोंजों जाफै गोथाव जादों ना बेदरा सामब्राम गोजा गेदेर गेदेर होना होदो ओंख्रि नांथ'आ आंनो नांगौ ओंख्रि नैनो नांगौ खोमा नाङानो दंखायो मासे दाउ दंसोयो जि गाबलाबायदों दाउ फिसाया ओंखारबाय नोंसाना माबोसे जादों बेंकावनो जा गोबाव जाखाबाय जों दिनै ना लाइन जालायनांगौ ना दाना नङाबा बयबो जमा जमा हाबहैनो नागिरो ना ओंखायनो लाइन जानो होदों आरो ना जों जाखांबाय ओमफ्राय नै मादैयाबो जाबाय ओमफ्राय मादैया मालाय हायावसो जाना मोजां मोनोनो ओंखायनो हायाव जाबाय आरोना हायाव जाना मोजां मोनो नैयो ओंखायनो माने खामफ्लाय बनानै हायाव जाबाय आरोना गोजौआव नारखोखौ मोनोनो जोंहा मादैया ओंखाम जानो ओंखायनो हायावनो जाबाय आरो खामफ्लाय बनानै ओमफ्राय आं दायो मैगं खाहैनोसै नोंसानि मैगंखौ लांफागोन आङो दिनैहाय नोंखौ आं लांनो होबाय लाङाखै नै मेल्ला न'आवनो बानलु फाग्ला बानलु फिसा बानलु फाग्ला नङा बानलु सिब्र'सो होनो खोमा ना बानलु सिब्र' बानलु फाग्ला जोंनाव मोननैखौबो होनो नालाय आङो फाग्लाबो बानलु फाग्लाबो होनो बानलु सिब्र'बो होनो ओमफ्राय नै मादै मोननाव मालाय मेल्ला दंखायो लकडाउन जाबाबो बानलु बायलायनांलाय नङा नोंसा माथो ना मेल्ला दंखायो नालाय बानलु फिसाबो दङ जाबाय थागोन आरो बेखौनो जाबाय था नोंसा बायलायनो नाङा मालाय जोंहासो बारा गैया नालाय बायनांगोन आरो बानलु फाग्राया बारा गैबाङा जोंहाना फांनै थाइदों जोंहाना होमबाबो बुरजा थाइदों आरो जोंहानाबो होमबाबो नोंसाना बांसिन आरो जोंहानिसाय एकदम बिफाङाबो बुरजा नालाय नोंसाना मया गायनाय आरो ओमफ्राय नै थाइसेखौ बारबोलाय देखायनो इखौ जि आराम नुखादों नैबो नै टिकटु थाइदों इयावबो ओमफ्राय नै मोननाया ओमफ्राय इसे बोरैबा जाबाय आरो ना नै मोनबाबो इसे बोरैबा जाबाय ओमफ्राय नैखौ माखा नै पुरा थाइजोबदों आरो ना आं देखायनानै होनो नै जि मोजां मोजां थाइखादों नै बानलु फाग्ला नै जि आराम नुखायोना इदि थाइबाथाय नै मोजां नुथारो इदि थाइनायखौ इथिंजाबो ना गेदेर गेदेरथ' आरो ओइ थाइसेया माबा सोरिलाय लांलायबायनो गेसावमोन नामा ओमफ्राय नै गोथांनि गेजेराव बे नैबे मोननाय थाइसेखौ मोजां नुदों आरो ओमफ्राय नै बेखौ गंगार मस्ला नामा माबायाव होग्राया ओंख्रिफोराव अनला ओंख्रि माबा माबि ओंख्रि सबाइ ओंख्रिफोराव होग्रा ओमफ्राय नैथिंजाबो नै बेबो थाइसे नै बेबो ओइ बुहुद थाइदों साननानै सानख'नो हायाना नैफोरबो नैफोर माखायाबो नै फांसेयानो बांसिन थाइदों आरो ना नैफोर माखाया नै जाबाय था आरामसे नोंसाना बानलु फाग्ला एकदम गन्थं गोदोलायनाय अनला ओंख्रि संबाबो मैद्रु ओंख्रि संबाबो एकदम जाबाय था आरोना
ओमफ्राय नै बेयो बानलु फिसा आरोना जाला नै लोंग्रा जाला लोंग्रा दाउ लकेलजों होनलाय एकदम टिक्लु टिक्लु आरो इदियाना जानांगौनो इदिखो ना बेमारिफोरनो जाहोलायो माथो दाउ जाला फुदुंनानै इदिखो ना बाजाराव मोनलायथारा जोंनाव बानलु इदि बानलु फिसाखौ नागिरबाथाय बेसेबा दामखानो माथो सोरबा सोरबा गोखा होननानै गथ'फोरा जाबांनो नागिरा खाथो खाथो होननानै ना एसे खाथो खाथो दं आरो थेवबाबो बारा बया मोनजाया आङो बारा गाज्रि मोनजाया जाबाय थाबा गोथाव आलुजों एवनानै जाबा जाबाय थाबा मोजां मोनो खम मोना थ' बिराद मोजां मोनखायो खोनाथ' लायनाय होनबाय थालायसिगोनसै दैज्लां जाबाथाय नोंसानाथ' बिराद ग्लब ग्लब जाखागोन दैज्लां जाबा ना ओमफ्राय फुजा लायनो थांसै इसोरनाव ब्राह्मण मैगंफोरना लोगो लाबाय थांसिगोन आरो इयो अखा हानाय माने फैबानो लांसिगोन आरो ओमफ्राय आंखौ नोंसानाव मालाबा फैबाथाय लाङाबा रागा जोंसिगोन आरो थांनानै इसानाव मैगंखौ लाबोनांगौ ब्राह्मणखौ माइयाबो ओमफ्राय जाग्रा जाबाय दानिया गोथाव आरो सानसेखालि नों दाउदै एवना होदोंमोननो बेखौनो खोथा हैगासिनो मालाय इसानि माइया जि बरिया एवखायो दाउदैजों इदि होननानै ओमफ्राय आंथ' मिथियाना दाउदैजोंबो जायो ना मायो जों आरो बांसिन आलुजों जायो ओमफ्राय आरो घिउजों जायो ओमफ्राय नों फुयोना ओरैनो खायो फुवा बिदिनो खेबस'यो आरोना बिदिनो नोंसाना जायोना जायामोन खेफाया जायो जायोमोन ना जाबाय थानायखाय बानाय जादोंमोन जाबाय थाबा बायो जोंहाबो दंखलाव माबाना होदोंमोन ओमफ्राय फांनैसो गायांदो दासो नोंसानि लांनायानो आलुजों गोथाव एवनानै जाफिनसै आरो न'आव मोजां बासिसिगोनलै ओरै फैयो दंखलथिं नोंसोरना नै एसेल'द्राय जागोन होननानै मादैया आरो खाना होबावबाय नै बेखिनिखौ एसेल'द्राय जागोन होननानै खाबावबाय आरो नै मादैया बुरजायैनो लाना थां होननानै ओरैनो थागारबाय थायो ग्लब ग्लब जानानै ओरैनो थायो होननानै माने फिथाइ थायलायनाय थायो होननानै खाबावबाय आरो नै मादैया एसे बुरजायैनो लां होननानै आङो एसेम खाबायमोन नै जाबाय होननानै आलु जानो ओमफ्राय नै मादैया खाबावबाय जाबाय खोमा दे एसेल' खाबावदो जागोन दे एसे खाथो खाथो ना बाराद्राय बुरजा जाबाबो माने बोरैबा जागोन ना आलुजों लगायनानै जानोसै आरो ओइ थांसै फैद' खोनादो उन्दुबायानो दसेनो ओइ खोनादो थांसै फैदो मोनागोन थाङा दसे उन्दुबाय ओंखाम जाखांनानै ओमफ्राय दायो जोङो थांनो ओंखारबाय थांफाबावनो नामा मादैयाबो थांला जोङो दायो थांसै मोनाबा आरो दिगदार जागोन ना थांसै जोङो ओं र' बाय बाय बयनिसिमबो